मानसिखौबो नुहोब्रा बे आं दा माबा आनबक्सिं खालामनो नागिरदों सिखाया बिराद गिदिर आनबक्सिं खालामबाय जोङो बुस्थुआ मा बुस्थु नायसै सामब्राम फैजाबा होनलां साला आपेल फिथाइ फैबांगौ मा मबाइल बे Poco X5 Pro गासिबो बेन्डेडआव दंजोबो This is Poco Poco बेखौ हासिबावनो र' फाग्लानिबो बोखा हासिना बेखौ बोखा Pocoलै 25,000 थार बेखौ बोखानांगौ दा बोखानांगौ ओरैनिखौ बोखानांगौ र' बेखौ 25,000 औ नोंनि सिगांनियालाय बिलाइबेनो दङ दा बुंसां Cash ना फाइनान्स अनलाइनाव फाइनान्स होनो बाजैनोसो लायदोंनोलै गोदान लाबाय आं इउटुबनि अनलाइन जायखिया बुहुर नायग्रा इउटुबनि फाइनान्स इउटुबनि फार्स्ट पेमेन्टजों इउटुबनि फार्स्ट पेमेन्टजों लाबाय 25,000 नि होबाय मा थायो नायदो Poco ओमफ्राय मा फैमारगोन जाखो सामब्राम गोजा गैया खाफाल गोनां कभार फैबाय नै फैबाय कभारा दै स्रां स्रां फैबाय नै फैबाय दैसाङा मोजां ओमफ्राय नै मबाइला फैबाय बख'थारदों मबाइलखौ ओंखाम उखैबाय ओंखाम जादों फैबाय सिङाव जेबो गैया भांगुलि मोनबाय ओमफ्राय बेजों लोगोसे नै जाबाय अन खालामसै बिसोर आरो अन खालामनांगौ अना जाया नै मबाइला भगवान देथारसासिगोन अन जाया आच्छा बुहुर हाबदोंमोन दा खारबाय बुहुरा ओमफ्राय अन जाबाय अफ खालामनानै माबा नों